खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, जों जेब्ला हराव उन्दुलाङो अब्ला सिमां रायजोआव सौहैनानै गोबां रोखोमनि सिमांफोरखौ नुनाय जायो। माब्लाबा खायसे सिमांनि थाखाय जोंनि गोसोआ ओरैबायदि सानफ्लांबाय थायोदि बै सिमांनि बाथ्राखौ गोसोखांना बेबा मा ओंथि फोरमायनाय जादों, दिनैबा मा जागोन, आं बेबायदि सिमां नुदों, बेफोरबायदि सानफ्लांबाय थायो आरोना। थिग बेबादिनो सिमाङाव गावखौ सोरजोंबा हाबा जानाय नुयोब्ला मा इसारा दिन्थिनाय जायो बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन। खालि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव दिनैसो फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, जाहाथे आं जेब्ला बिब्दिनो सिमांजों सोमोन्दो गोनां गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। लोगोफोर, स्वप्न शास्त्रनि बादियै सिमाङाव गावखौ सोरजोंबा हाबा जानाय नुनाया मोजां नङा होनना बुंनाय जायो। बेनि ओंथिया नोंथांनि जिउआव मायबा मोनसे गेदेर जाथाय फोरमायनायनि इसारा। नोंथाङा बेफार फालांगि खालामोब्ला बेयाव एसे नुकसान सहायनोबो गोनां जानो हागौ। जेब्ला नोंथाङा साख्रिनि बिथिङाव एबा साख्रिनि बेलायाव गोबां नाजाथाबगासिनो, अब्ला नोंथाङा मोनायाव उन्दुलांनाय समाव बेबायदि सिमां नुबाय बायोब्ला बे सिमाङा नोंथांनि नाजानाया फेलें थांनायनि इसारा होनना फोरमायथिनाय जायो। बिदि नङा कि बेबायदि सिमाङा बेफोरबायदि जाथायखौल' फोरमायो। बेबायदिनो जों नुनाय सिमाङा मोनसेनि अनगायै गुबुन जाथायफोरखौबो दिन्थिनाय जायो आरोना। बेखायनो नोंसोर बांद्राय सिरियासबो जानो नाङा, जाहाथे नोंसोरो बे बाथ्राखौ मिथिनायनि उनाव साबधान जायो आरो जेब्लायबो गावखौ रैखाथि होयो। बेनि अनगायैबो खायसे बिथिङाव नोंथांनि गोसो सिङाव सिन्ता भाबनाफोरा बांनायनिबो जाहोन जानो हागौ। खालि नोंथाङा जेब्लायबो पजिटिभ साननानै पजिटिभ थिंकिंजों आवगायलांबानो जाबाय। शास्त्रनि मथै बे सिमाङा बेखौबो फोरमायथिनाय जायोदि बेबादि सिमाङा नोंथांनि रिलेटिभ्सफोरनि सोमोन्दोआव हेंथा हेंसिबो सोमजिहोनो हागौ। गासै सिमांनि ओंथिया गुबुन गुबुन ओंथि फोरमायो, बेखायनो नोंथांमोना बेबायदि सिमां नुयोब्ला गावखौ जेब्लाबो रैखाथि होनाया गोनांथार। सिमाङाव गावखौ सोरजोंबा हाबा जानाय नुनाया शास्त्र मथै बेखौबो फोरमायथिनाय जायोदि खायसे बिथिङाव गावखौ केरियार फारसे जौगासारहोनो थाखाय गोब्राब नाजाथाबनायनि इसारा। लोगोफोर, जोंनि सिमाङाव नुनाय गोबां जाथायफ्रा जोंनि मोगथां जिउजों गोथौ सोमोन्दो थायो। बेखायनो जों खायसे गोसोआव नांनाय सिमांफोरखौ नुयोब्ला गावखौ साबधानै लाखिनाया गोनांथार। बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव सिमाङाव सोरजोंबा जुलि जानाय नुयोब्ला मा इसारा दिन्थिनाय जायो बेखौ आं सुंद'यैब्लाबो फोरमायथिनाय जाबाय। गोबां सुबुंफ्रानो मिथिनो लुबैयो नालाय, बेखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायथिनाय जादों आरो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनदों अब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। आरो जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।